हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान vlog भिडियोआव आं न'आव फैनाया 6 दिन जाफैबाय दिनै 11 तारिख 11 सेप्टेम्बर आं 1 तारिखआवनो फैदोंमोन 5 सेप्टेम्बरावहाय दासिमबो जेरावबो थांथ'नाय जायाखै खामानिफ्राथ' मोनथाम मोनब्रै जायगायाव रायलायनानै दं फिक्स जानानै दं दा बे इलेक्शना लाखिबाय थादों आरोना इलेक्शन बायाबा मानसिफ्रा माने ओरैबायदि खोथाया आंनि खुदनि कन्टेक्ट नङा माने लोगोफ्रासो कन्टेक्ट खालामनायनि दा बिसोरनि आन्डारावसो थांगोन आं बिसोरजोंसो थांफागोन नालाय दा बिसोर जेब्ला किसिमाव थाङा आंबो थांनो हाया बेबायदि जानानै फैदों आरो ओमफ्राय दा बिथांमोना थांगोन इलेक्शन बायबासो थांगोन इलेक्शननि उनाव दा मोनथाम मोनब्रै जायगायाव खबर लादों गासिबो बिदिनो सेम प्रसेस गोजा माने इलेक्शननि उनावसो ओंखारगोन आरो माला जोबबावगोन बे इलेक्शना बिदि साननानै फैबाय थायो गोसोआव माला जोबनानै थांगोन माला सिरि जागोन खाथि खालायावबो दावराव दावसि खोनाबाय थायो माथो सोरबा ओरैनि पार्टिया ओरैनिखौ बुना हरदों सोरबा मैयाहायबो आं खोनादों सासे इउटिउबार सोरबा मोनसे साइडनि जानानै भिडिअ बानायबाय थायो जाहैदों बेखौ पाब्लिकफ्रा एसे राम दुलाय होदों होननाय खोनादों आं सोरमोन आंबो मोजाङै मिथियाखै निउस रिपर्टारबो जानो हागौ दा बेबायदिनो गन्डगल आरो माबायावहाय जोंनि 14 दुवार सिङाव माने ओरैनिफ्राय ओरै बारस्लायनाय ओरैनिफ्राय पार्टिया मोननै मोनथाम जाबायद्रा ओरै थांहां ओरै फैहां जाबाय सोरबा टिकेट मोननायनि दावराव माबा माबि हेनटेन बिदि जालागासिनो आरोना सोरबा सोरबाया बुंदों आरोना न'आव फैबाबो न'आव थाबाबो भिडिअ आपल'ड खालामबाय था होननानै ओमफ्राय बिथांमोना जाय हार्ड सापर्ट खालामो थेंक इउ आं लाबोबाय थानो सानफ्रामबो ट्राइ खालामगोन ओमफ्राय डेलि भिडिअ दा नेटवर्कनि थाखाय एसे प्रब्लेम आरोना टावारनि थाखाय जोंनियाव बेहाय मोननो नागिरा टावारा एसे प्रब्लेम होयो आरो भिडिअफोरखौ आपल'ड खालामनो थान जायो मालाबा सानसे लायो मालाबा साननैजोंबो जाया बेफोरबायदि जायो आरो 4K बाथ' बिराद थान आपल'ड जानो 9-10 मिनिटनि भिडिअआ ओमफ्राय मोनसे कमेन्ट फैबावदों दाख्लै आदाना न'आ सावथालफोरनि बायदि फिसा फिसासो होनना बुंदों आरोना सोरबा बे साहानि न'आ जोंनि बाथौ धोरोमावहाय बे थानांगौ न'मा न' होनो बेखौ मोदाय फुजिग्रा न' बियो दे ओमफ्राय बे न'आथ' गिदिर नांलाया नालाय बेखायनो फिसा ओमफ्राय बे जाबाय किटचेन ओंखाम संग्रा ओमफ्राय बावनो जायो ओमफ्राय बावनो टाइम पास जिरायजायोबो आरो बे ओमफ्राय उन्दुग्राया जाहैबाय एकदम लाजायानो माबायदि हालोद जानानै दं मानसि थानाय जायाना फोसाबनो मोना दखानाव थाहैयो ओरै खारदिं बायो बेफोरबायदिनि थाखायनो बिदि लेथ्रा जानानै दं आरोना देखायनो लासिं सिं बेखायनो आं देखायामोन दा मा खालामनो थार खोथा खोन्थानांगौ जायो नोंथांमोननो आं ओरैनो नंखायखौ खोन्थाया नालाय फेक बानाया बेखायनो बे आरो आंनि उन्दुग्राया बेबायदि हालोद जानानै दं दा बानायनो हायाखै बेखौबो बानायनांगौ बिराद टाइम नांबावगोनानो बेनि थाखायनो एसे खस्थ' खालामनो ओंखारगासिनो दा बे दंबावो मोनसे प्रब्लेमा नंखायखौ खोन्थाया जा दं बेखौनो खोन्थायो आरो नोंथांमोननो दा बे न'आ दंबावो बानायनांगौ आंनिया ओमफ्राय मोनसे जाहैबावो मेदामखौ देखाय बिराद कमेन्ट फैबाय थायो स' आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनि मेदामाबो बिराद हार्ड वार्क खालामो दखानबो होयो प्लास बेयो जबबो मावो फिसानो गिदिर जब नङा दे बिदिनो 20-25-30 हाजार बेफोरबायदि मोनग्रा जब नङा फिसाल' दा मा खालामनो सोलिनो हायो न'खरावहाय माबा मोनसेबाबो आवगायो बिनि थाखायनो बिराद खस्थ' खालामगासिनो जों सानैबो खस्थ' खालामो ना उफाय गैयाना माने जोंनावथ' बहा धोन सम्पति गैया नालाय गिदिर रावबो उन सिगां बानस'ग्राबो गैया माबा मोनसे न'खरफोराव जायोबा सुंथाग्राबो गैया स' गोरिब न'खरनिफ्राय जोनोम मोननाय स' बेखायनो खस्थ' खालामनानै जों दा लासै बानायगासिनो सोरजिगासिनो स' बे आरो दे मेदामखौ देखायहैनाया ओमफ्राय दानो मेदामा रेडि गैथ'वा केमेरायाव फैनोहाय ओमफ्राय ओंखारगोन एसे उनाव आं लाबोगोन नोंथांमोननि थाखाय स' दा मा बुंनो आरोना दा गोबां मानसिफ्रानो बुजिया ससियेल मिडियाखौ ओमफ्राय दा बाव रियेलाव आं जा बुङो जा देखायो बेखौ माबायाव थांनानै फेस टु फेस थांनानै बुंहैग्राबो मानसि दं माथो नोंसिना बिदि होननानै गामियावथ' अनेक रोखोमनि मानसि थायोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ सोरबा जाम्बा जाम्बिबो थायो बिथांमोना नुफ्रांबायोबा बुजिखाबायना टेनसनाव थायोना अनेक बिजि माइन्ड नालाय दा बेना बिराद बेस्थ'आव थायो बेना मेलेमा ओमफ्राय बेनि थाखायनो माबा मोनसे इम्पेक्ट डिस्टार्ब जाबाय थागोन आरोना स' बिनि थाखायनो आं देखायथ'वाखै मेदामखौ दे देखायगोन थाबैनो देखायगोन स' गोबाङानो बुंबाय थायो बर'आवनो लाबो भिडिअखौ बर'आवनो लाबो होननानै आं हिन्दीयाव खम लाबोसै भिडिअखौ स' नोंथांमोनहा सापर्टबो खालामदोंमोन
माखासे समाव ओमफ्राय दा खम जालांगासिनो भिउआ बे इलेक्शननि थाखायनो नामा माने स्क्रल खालामबानो इलेक्शननि आरोना फेसबुकफ्राव बाब्रे दिनै उमुक जायगायाव उमुक पार्टिया थांनानै दावराव खालामदों मा बेफोरबायदिल' नुयो आरोना फेसबुकफोराव थ' मा बुंबावनो दा आंथ' पलिटिकेल्सनि बारै थांनो हाया ओमफ्राय आं इन्ट्रेस्टबो गैया इयावहाय माने आं गैखाया आरोना जिर' ओमफ्राय बेनिखायनो ना मा बुंनांगौ जेबो गैया जोंनि न'खराव गभार्नमेन्टनिफ्राय आरो बुंनो आन्था नैबे फायखाना गंसे दंमोन बेबो जाला बेबो माने सोरनिबा नामाव फैनायसोमोन जाहैदों बे फायखानाया ओमफ्राय जोंनि नामाव माने जेबो फैयामोन आरोना ओमफ्राय मा बुंबावनो दा बे दङ मोनसे ओमफ्राय बेबो जाला इउज खालामजाला गोबावसै दा बेबो सोरनिबा नामाव फैनायसोमोन जाहैदों ओमफ्राय जोंनियाव लाबोदों आरो बेबायदि होननानै बुंदों मानसिफ्राथ' मिथिया दा बेखौ गभर्नमेन्टनि न' होननानै बुंबाय थायोमोन सोरबा सोरबा गामिनिया ओमफ्राय बे गभर्नमेन्टनि नङा दै आं एकदम खस्थ' खालामनानै बानायनायसो ओरै खालामनानै ओमफ्राय माखासे प्रपार्टिबो बायबाय साइडआवहाय बारा दामनि नङा दाम खमनि ओरै बर्डार एरियायावहाय भुटान बर्डाराव दा 17 बोसोरावबो जेबो गैया 5 बोसोरावबो जेबो गैया जानो हागौ फिउचाराव मोनगोन दा आंबो बेखौ बुंनो हाया दा सोरनिबा गामियाव डेभेलपमेन्ट फैबाय गोबांनो सोरनियावबा फैयाखै सोरनियावबा 17 बोसोर सलायनानैबो दिनैसिम आसुगुर गावग्लाबसेबो गामियाव माने डेभेलप गैया सोरनियावबा 5 बोसोर सलायनानैबो डेभेलप गैया बेफोरबायदिनि थाखायनो माने मानसिफ्रा थांलाय फैलाय कनफिउजिं जागासिनो दा आंबो खुद कनफिउज दा देग्लाय भटखौ अबाव होनांगौ जोंनाथ' 14 दुवाराव मिन्थिखागौ जोंना काम्पासार फैबाय ओमफ्राय ओरैजाय माबाबो फैदोंमोन ना डक्टर सांग्रां बिथांबो ओमफ्राय आरो हाग्रामा महिलारि सारबो होनदों नामा देग्लाय 14 दुवारावहाय बिथाङाबो दारायगोन जोंनियाव दा फेरेंगा सारा गैलिया जोंनियाव बहाय 5 बोसोर सलायनानै थांबाय दा नोंथांमोननि जायगायाव सोर केन्डिडेट भट दारायगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्था दे आरो सोर सासेया माबायदि मावलांगोन मोजां मावगोन ना गाज्रि मावगोन स' बेखौ सिन्था खालामनानैसो नोंथांमोना भटखौ होनांगौ दे बे 100-200नि थाखाय सारेन्डार जानानै टफि हमनानै फट' खेबजानानै हगारबा जानाय नङा बिराद सिन्था खालामनांगौ आजिखालि फिउचारखौ नायनांगौ आरोना नेपालाव नुवाखै माबायदि अरखि जोंब्लावगासिनो कारापसन जानायनि थाखायनो फार्स्टआव ओंखारदोंमोन ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ माखासे बन्द' खालामनायनि थाखाय फेसबुक इउटिउब ओमफ्राय बे टिकटक बायदिसिना बन्द' खालामदोंमोन माने गभर्नमेन्टआहाय ओमफ्राय दा लास्टाव बेखौ हगारफिनबाबो मानियाखिसै पाब्लिकआ दा गेदारिं जानानै ज' जानानै भायलेन्स जागासिनो नोंथांमोनाथ' निउसफ्राव नुदों जानांगौ दा मन्थ्रियानो रिजाइन होनानै दङ रिजाइन होनांथारबाय रिजाइन होनानैबो मानिबावा दा बिसोरनि दाबिया नांथारगौ आवगायगासिनो मालाय देशनिखौबो बारा रायलायजाया दा घटनायानो घटना आरो जोंनि दाख्लैसो ड्राइभार लाइनावबो बिदेशाव फरेनाव गारि सालायहैग्राया मोनसे घटना जाबाय माने रं टार्निं लानानै एक्सिडेन्ट जानानै 3 स्पट डेथ जादों पान्जाबि नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय साइडआव दा बिथांखौ 45 इयार्स मतलब 45 बोसोर साजा होगोन आरो बिथांखौ माने जेलाव थानांगौ 45 बोसोर दा बिथाङा 45 बोसोर थानांगौबा माबायदि हालत जागोन थखन थुनानै फैनांगोन न'आव ना नुनानै बिराद गोसोआ बोरैबा मोनदों आंबो बिदेशाव मालायनि रुल्सफोरखौथ' जों बुंनो हाया ना दस्रा देशाव दस्रा रुल्स रेगुलेसन जायो दा जोंनि भारतफोरबाथ' माबा मोनसे बायख'नानैबाबो बोनो हायो जोंनि भारतावबा आं बेफोरबायदि इलेक्शननि खोथाबो बुंनो सानाखैमोन आरो दा पुरा ट्रेन्डिंआनो बेल' सोलिगासिनो दा मानसिफ्रा जानो लोंनो खहाबलाया सामफ्रामबो बेनोसै आरो निउस अबेबा जिरायबाबो फेसबुक खुलिबाथाय सोरबा मबाइल सेरबाथाय बेनि आरो खोनागोन आरो माला जोबनानै थाङो आंबो बिराद बे जोब्बासो जोंनाबो खामानिफ्रा माने ओंखारनाय जासिगोन जागोन जायखिया मोनसे नङा मोनसे नोंथांमोना आपडेट मोनगोन जानाय लोगो लोगो नोंथांमोना आं आपडेट होगोन दे ओमफ्राय एबार जायखिया फुरानायाव नंला गोदान नोंथांमोना नुनो मोनसिगोन गोदान एक्सपिरियेन्स नोंथांमोननो शेयार खालामगोन मैया दाख्लैहाय आं आन्ध्र प्रदेशआवबो थांनो गोनांमोन आन्ध्र प्रदेशआव माने आं गुवाहाटीनिफ्राय जास्ट फैदोंल' बिनि अखानायैनो कल फैदों इमारजेन्सि दिनैनो गाखोनांगौ होनना बुंदोंमोन दा ओमफ्राय बिदियाव आं हास्लाबासो रेडि खालामनो ओमफ्राय आं जेनेरेल दाबायावबो एसे बानाय मोनो बिराद दिगदार जायो आरो जोंना ओरै केमेरा फन बायदिसिना दामि थाजोबो ना ओमफ्राय बेनि थाखायनो थांनो हानाय जायासै पेमेन्टआलाय मोजांमोन 38,000मोन मान्थलि 38,000 बेलेग झारखान्डनिफ्राय थांबाय जोंनि न' खाथिनोनो दंहैयो बे जोंनि साहा दङ बिथाङा न'आ जोंनि साहानिफ्राय दंहैयो ड्राइभार सासे आन्ध्र प्रदेशआव मिलारमोन आरोना मिलार ओमफ्राय 38,000मोन मान्थलि दा बिथांमोनहा मोजाङै मोजां सोलिगासिनो सलायगासिनो फिउचाराव
थांनांगौ जाबाय बायोबा नोंथांमोनहा आपडेट होगोन आं दाथ' बिसिनियाव फुल जाबाय ड्राइभार नांलिया दा बेलेग जायगायाव खबर लागासिनो दा नोंथांमोनहा गोदान नुनो मोनगोन आरो दे एक्सपिरियेन्स गोदान जागोनलाय बाव थांबाथाय नायनायसै अबे मोनसेयाव मोनहैयो दा बे इलेक्सन जोबबानो इलेक्सनानो हमथागासिनो आरो रावबो थांनो नागिरा गाइस दिनै नेक्स्ट दिन नेक्स्ट मर्निं ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों भुटानाव थाव सोनानै लाबोनि स्कुटिखौहाय भुटानाव दाम खम नालाय मैया दाखालिहाय 500नि बारा हराखै होनदोंमोन थावखौ दिनै हरदोंना हराखै मिथिया जोंनाथ' 500नि जाया नालाय 200 250नि जेबो नङा फुल टेंकि जायो ओमफ्राय नोरै आंना फना मोननैबो बेटारि चार्जिं गैया जास्ट 20-30% जानानै दं कारेन्ट गैया मोनानिफ्रायनो मोनायाव अखा हादोंमोन एसे जेब्लानिफ्राय आं थांदोंना सब गरबर जानानै थाजों आं गारिफोरखौना एकदम बिराद खेल लायो माने आवाजखौ आं एसे दस्राबानो सुखुवा बिराद खेल खालामो आं गारिफोरखौ आंनाव 4-व्हीलार थाबाबो जेबो प्रब्लेम गैयामोन सिगांहाय इउजखौबो आं बिराद राफ इउज खालामखायो बे मारुति भेनजोंथ' बिराद औवामायनि बोदों एसे खामानि जानायावहाय ओमफ्राय सियार टेबोल बायदिसिनाबो जाबखावोमोन होमबाबो जेबो प्रब्लेम गैयामोन आरोना एसे आवाजा दस्रा होबानो माने आं बुजिखायोमोन आरो बे प्रब्लेम होननानै आरो लामायाथ' दा टेनसन गैथ'ला जेबो ओमफ्राय आरो 4 लाइनबो जानो थांगासिनो दं होननाय खोनादों बे लामाया दा बे मालानि समाव जागोन 4 लाइना दाथ' ससेल' जादों बियो फुरा सामथाइबारिनिफ्राय दादगारिसिम जासिगोन आरो बे 4 लाइना एबार खेबसेनो दा बियो रुनिकाटासिमल' नामा रुनिकाटा बुरथिनालि बिसिमल' बे दा लामा बानायनाया रिफाइनिंआ ओमफ्राय हरैनिफ्रायथ' आरो हरै एसे जाहांलालाय नैबाव चेक पस्ट बानायफैबाय पुलिसफोर थाग्रा नैबे देवस्रि दालाङावहाय इलेक्सननि थाखाय आरो एलबाम ना फट'शुट जाखो बैयाव दैया गैया देग्लाय बारा देरनो रोङाखै माने बाना अखाया खम नालाय बिरादनो बाना जायाखिसै आरो देग्लाय फरेन वार्कार्सनो नैबाय लेबारफोर एन्ट्रि खालामग्रा मोनदां जायखिजाया बावनो थाबाय लाइनाव एन्ट्रि खालामनांगौ भटार कार्ड ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स गारि आरसि गासिबो नांजोबगौ फाइनालि थाव सोखांबाय थावनि दामा दा 63.11 कारेन्टलि फुल सोबाय 280नि फुल जाबाय आरो Hey guys, good evening. दा टाइमा जाबाय 7:42 बेलासिनि ओमफ्राय दिनै 12 तारिख 12 सेप्तेम्बर दाथ' जेबो खामानि दामानि जाखाला इलेक्सन बायाबा मालायनि आन्दारावबाथाय बिदिनो जायो दा बांद्राय भरसाबो खालामजाया गुबुननि रायलायनाय ना मोनसेखौ आसा खालामनानै थाबाय थाजाया बेखायनो मोनथाम मोनब्रै खबराथ' दङ ओमफ्राय अबे मोनसेयाव सहैनाय जायो दा बेखौ बुंथ'नो हाया दा न'आवनो ओरै खामानि मावगासिनो ओरैनो थाजाया ओमफ्राय दखाननिबो माखासे खामानि ओरै थांलाय फैलाय दा बिसिनायाव उन्दु सानबाय थानानैथ' जाया ओरैनो थानानै लाब गैया जिखुनु खामानिफोरानो गिदिर फिसा नाम फैया माने जिखुनु फिसाबाबो गिदिरबाबो खामानि आरो बेकआप प्लानिं थानांगौ बयहाबो बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लग भिडिअ जय बर' हारिनि